खुलुमबाय लोगोफोर दिनैबो आं आरोबाव ओंखाम जानायखौनो लाबोबावबाय नोंथांमोनहा आंनि बे जानायखौ नायलांदो नायनानै माबायदि मोनदों अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालाम जायफ्रा जुदि आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै सोरबाफोर गोदान हाबफैदोंबा गोदान नायदोंबा बिसोर अन्नानै बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोन्थों आं दा ओंखाम जानो लादों नैबे खान्थाल गोमोन आरो नैबे मैथा बांगाल रुनाय बिदै नैबे खारौ खान्दाय बिबार एवनाय ओमफ्राय नैबे ना बाथोन नैबे ना एवनाय ना फिथिख्रि एवनाय ओमफ्राय नै थाइबें थाइसे लादों आं जानोसै आं बेजोंनो दिनै खान्थाल गोमोनजों जानोसै नायलांदो आं जानायखौ सुरु खालामनोसै जानोसै दे लोगोफोर सनाफोर नायलांदो अन्नानै खारौ खान्दाय बिराद गोथाव आं सानफ्रामबो ना बाथोन बा बानलु बाथोन नांगौ आंनो होमब्लासो ओंखामखौ जानो हायो ना एवनाय ना फिथिख्रि एवनाय नै खान्थाल गोमोन जानोसै आं एफा गोथाव गोदैथार खान्थाला खान्थाल दाउआ खान्थाल गोमोन थाइजौ गोमोन जों जानो गोथाव मोनथारो आं ओंखामखौ ना बाथोनाबो जा गोथाव जाखादों एकदम खारौ खान्दायाथ' दा होनसै सोर सोर जानो मोजां मोनो सनाफोर खारौ खान्दाय बिबारखौ खान्थाल गोमोन खारौ खान्दाय बिबार सोर सोर मोजां मोनो सोर सोर गाज्रि मोनो कमेन्टआव खोन्थाहर दे सनाफोर गोदानफोर नायदोंबा हाबदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालाम लाइक कमेन्ट हो शेयार खालाम अन्नानै
आं बुरि मानसिनि चेनेल होननानै नेवसिनाङा दे आंखौ। थाइजौखौबो जाबाय ना आलुमोन उदै बुंबायहाय सनाफोर जानो हायासै दोनथ'नोसै सनाफोर बाय बाय गोजोन्थों अननानै लाइक कमेन्ट शेयार होनो दाबाव साबस्क्राइब खालामनो दाबाव सनाफोर बाय बाय।